हेल' लोगोफोर नै फैलायबाय दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै आसा खालामो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो नायलांबाय थादो जों दायो सकआव थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर मानि थाखाय थांदों आं देखायलांबाय थानोसै बेवहाय फैदों जों गथ'फोरनि पासपर्ट फट' लांनो मा जा मोनफैग्रो मोना जानायानोसै ओइ मा सानामा लोगोफोर आङो दायो दंफैयो सकआव माबा मा होनो पासपर्ट फट' नांब्रबगौ जानायलाय आङो दायो सकआव फैदों ओमफ्रायो दायो थिखांग्रोनानै लानोसै आङो ओमफ्राय दिनै बाजारखा नालाय दायो बेदर सेदर लानानै थांखानोसै ओमफ्राय न'आवबो मारा नादो बेवाइ मोनानो जोंहानि ओमफ्रायो मेथाइ बिहरदो बेखौबो लानानै थांखानोसै बयलार लांनोसै पासपर्टखौ नांखाबाय थागोन नालाय 20 खानसो सुनो होखानानै लांनोसै लोगोफोर दायो दसे जनानै दंथ'यो कारावनो मा होनो मानसिफोर दङ नालाय दखानाव सासेया मिथाइ लायग्रोखाबाय खोमा ओमफ्राय नै जानो मोनफैग्रो मोना बेसेबा केक जाखांबाय मोनथाम मोनब्रै खै पेकेट जाख' केकखौ खैथा जाख' मिथाइखौ मोनथाम ओमफ्राय दायो थांनोसै बे मोनसे खामानिनि थाखायनो फैब्रबनांबाय लोगोफोर ओमफ्रायो आइमोनाबो आलासि जानो थांदों बिनानावनियाव अ मोनबाय दाउ मासे लाबोदोंमोन आङो बेखौ हरफाबाय मानसियाबो प्रेगनेन्ट नालाय आं थांनो मोनासै नालाय दाउखौनो हरफाबाय आं थांनो मोनासै माने जानाव आलासि जानो लेंहरबाय थादोंमोन आङो फैयासै उनाव आरो दायो बिसोरजोंबो थांनोसो मोनासै नालाय दाउखौ मासे होबोबाय बिसोरनोबो ओमफ्राय जोङो दायो सकआव खामानि दं नालाय फैब्रबनांबाय पासपर्टनि थाखाय बेनोसै लोगोफोर नायलांबाय थादो दिनैनि आंनि भिडिअखौ मानसिफ्रा नाहरलायदो मा बखिबाय थादो जादों खोमा पैशातही भाई मग उद्या घेतो किती दिसता नाही गोंपांग वय এই ব্রিসর সরো
피자요. बबे दखानाव 어이, 녹한 피자요. मानो 당근. थाङा आङो थाबायनो बारा 설레는? ओरैनो थाङो नामा जाम्बि थरले जाम्बि नायनाय फिसा खुलुमबाय दे बुंनाय खुलुमबाय होननाय kulumbaira봐. आंनि मुङा 굵은 당근. आंनि ब्रह्म 몸보다 हारिक्सा 할사 보모. आंनि आदा 아빠는나? नोंगो माथ' आदा नङाबा माथ' खारगोन दे गारिया खारगोन आंनि आसुगुरा नै दंखल दै दांनानै लोगो बिदि जायो लोगोफोरनो जि गोसोम जायो खोरदै दांदोंमोन आं खोरदै दांना दंखल दै दांदोंमोन ओमफ्राय मा दांदोंबा बिनि उनाव सामब्राम बासिदोंमोन आङो बेवहायनो बिदि जाना होबाय ओमफ्राय हाखु दाखु फैब्रबबायना गोसोम जाबाय थांसैलाय जोंहा न'आव बाय बाय होनमायनाव जों थांसै न'आव मेहेन्दि आखिदो नै मेहेन्दि दाखालिनि आखिनायानो खारबावाखिसैलै गोबावथार जाबाय सानथामसो जाबाय साननै हरथाम थांसै बाजार न'आव मोनफैनानै नै लोगोफोर डाइरेक्ट सा सावनायाव ग्रोब गारबोबाय आरो खरायाव मेथाइखौ हैलायनोसै लोगोफोरजों दायो थाव सा मारा नानायाव साहैलायनोसैलाय लारु गफंजोबदोहाय नै ट्रेक्टर मारा नादोबा नोंलाय दहाय नायबाय थानाय नामा हा बाबु दादा बाजारनिफ्राय फैनानै नै आं दायो ना आलु बिलाहि ओमफ्राय अलकबि होनानै संगासिनो लोगोफोरनि नाखौ दासो हरनानै लादों आङो माराखौबो दाबावैसो जोब्बाय मारा नानायाबो थांबायबो ओमफ्राय आङो नै दायो ओंख्रि संबाय लामखाबायबो जोंहा माइरं गोरलैनि दा खनसे थांनांगौ र' दुब्लियाव दहाय साहा होना फैनायनिफ्रायनो थांनाय जायाखै जा गोथाव मोदोमखाबाय केमेरायाव एसे बोरैबा नुयो गोदौबाय थाबावदोसै दसे बेनि उनाव दुन्दिया होनोसैलाय